गिबियावनो नैबे चेनेलखौ नायगिरि रायजो राजा गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ आं जासिग्रोनाय थाबाय। दिनै आङो प्रेस मिटनि गेजेरजों बेखौनो बुंनो सानदों जे आङो जि बाथ्राखौ बुंगोन, सैथो बाथ्राखौ बुंगोन आरो जि बाथ्राखौ आङो बुंगोन, रायजो राजाफ्रा रिपिट सानखांनानै गोसोखां। बै समाव जेब्लानाखि बिटिआर एकर्ड जाजेनाखैमोन, बिनि सिगां मा जाया आरो दिनै मा जागासिनो दं, बिनि बादै आङो सैथो बाथ्राखौ बुंगोन। बिथांमोना थने थने गोसोखांफिन आरो बिथांमोनखौ आं बेखौनो गोसोखांनो थाखाय दिनै आङो बे प्रेस मिटआव आं जिरायनाय जादों। गिबियावनो आङो बै समाव जेब्लानाखि बिटिआर एकर्ड जायैनि सिगां जोंनि दानि बे सोलिबाय थानाय जि इउपिपिएल सरखार, बे इउपिपिएल सरखारनि बेलायाव बिथां प्रमद बर' बिथांमोना, गोबां बिटिआरनि दैदेनगिरिमोना दिनै सरखार जायैनि सिगां रायजो राजानि सिगाङाव गोबां बाथ्रा बुंदोंमोन। घरे घरे ट्रेक्टर होनाय, घरे घरे साखरि होनाय, घरे घरे बिथांमोना 75 होनायनि बाथ्रा बिथांमोना गोसोखां। दिनै सोरनि गामियाव सोर साबैसे मानसिया दिनै ट्रेक्टर मोनदों, सोर साबैसे मानसिया दिनै साखरि मोनदों, सोर साबैसे मानसिया 75 मोनदों, बिथांमोना गोसोखां। आरो 2 नाम्बार पइन्ट, दिनै जेब्लानाखि 17 बोसोरनि सिगां बिथांमोना गोबां रायजो राजाखौ लानानै राजा लामा होथेदों, राजा लामा होथेदों आरो बेजों लोगोसे ट्रेन लामा होथेदों। लैहोर लैहोर रायजो राजाफ्रा थाखा फैसा गावनि पकेटनिफ्राय गारनानै दिनै अट' भारा लायै लायै बेफोरबायदिनो गोबां गिदिर गिदिर दिनै मिथिं गादोंमोन। दिनै बिथांमोननि खस्थ' खालामनायनि बिनिमय बिथांमोना दिनै मा होनो हादों। दिनै जेब्लानाखि 17 बोसोरनि सिगां संग्रां खालामदोंमोन, बिनि उनाव बिथांमोना बिटिआर रेकर्ड खालामफैबाय। बिटिआर रेकर्ड खालामफैनायनि उनाव दिनै रायजो राजाफ्रा गोसोखां, सोरनि दारै दिनै बिटिआर रेकर्ड जाया। बिथांमोना जाय मानसिया जाथिनि हारिनि थाखाय बिमा बिफा बिदा फंबाय गासैखौबो दोनथ'नानै दिनै जाय बिथांमोना हाथियार लानानै दिनै संग्राम खालामदोंमोन, बिथांमोना ओंखारबोनायनि उनाव दिनै बिटिआर रेकर्ड जानानै फैदों। दिनै जाय सासे बिटिआर रेकर्ड खालामगिरि, जाय मानसिया सिगनेटरि, बे बिथाङा दिनै दासिमबो जेलाव दङ, रन्जन दैमारि बिथां। दिनै बिथांखौ बिथांमोना बख'नानै देखायग्रो, अब्ला जोङो फोथायगोन बिटिआर एकर्डना सैथो एकर्ड होननानै। 3 नाम्बार पइन्टआव आं बुंनो सानदों, सोर साबैसे मानसिया दिनै साख्रि होनाय बाथ्रा, दिनै सोर साबैसेया साखरि मोनखो, बिथांमोना गोसोखां। 5 नाम्बार पइन्ट, दिनै जाय बिथांमोना बै समाव बुंदोंमोन हाग्रामा महिलारि दैदेननाय समाव बिदिनो जेबो मावाखै, जेबो मावाखै होननानै बाथ्राखौ बुंदोंमोन। दिनै बिथांमोनखौ आङो बुंनो सानो, बिथांमोना बबेबा प्रग्राम खालामनो थांनाय, बबेबा बबेबा लामाजों माबा मोनसे गारि सालायलांनाय, बिथांमोना जानो हागौ मिखिबनानैसो सालायो। दिनै बिथांमोनाखौ जोङो मिखिबना सालायो होननानै बुंनांगोन। मानो होननानै बुङोब्ला बिथांमोना 17 बोसोराव जेबो मावाखै होननानै बुंगासिनो दङ। दिनै जोङो बुंनो हायो जे जि लामाजों बिथांमोना थांनानै दिनै प्रग्राम खालामहैदों, मिटिं खालामदों, लामा पिस रड, सेन ग्रेभेल आरो बिदिनो सिसि ब्लक लामाजों दिनै बिथांमोना सालायदों। बिथांमोना मा बे लामा मावनायखौ दिनै नुनो मोनाखै नामा? बिथांमोना बे लामाजों थाबायाखै नामा? बिथांमोना दि जेबो मावाखै 17 बोसोराव बिदि बाथ्रा बुंगासिनो दङ। दिनै बेखौनो जों बुंनो हायो जे 17 बोसोराव मा मावदों जोंनि हाग्रामा सारमोना, रायजो राजाफ्रा गोसोखांनो हागोन। दिनै बै समाव 17 बोसोरनि सिगां 17 बोसोर समाव दिनै हाग्रामा महिलारि सारा जेब्लानाखि सरखार सालायदोंमोन, बे समाव जोंनि रायजो राजाफ्रा गोबां बिदिनो सोरबा गैयै मानसिनो गोजांनायाव जोमनो थाखाय खम्बल दिनै होयोमोन। दिनै रायजो राजाफ्रा थाम्फै दाव जाथों होननानै दिनै मुसारि होयोमोन। दिनै उन्दै उन्दै गथ'फोर स्कुलाव थाङो, अखा दासि जाथों होननानै दिनै साथा होयोमोन। जब कार्डनि बेलायाव सोरबा बोराय बुरैफोर जब कार्ड दङ, बिथांमोननो थाइसे थाइनै साहा लोंनो थाखाय दिनै फैसा साहा लोंनो थाखाय बेफोरबायदि खाबु होयोमोन बिथांमोननो। दिनै बेफोरबायदि रायजो राजाफ्रा गोसोखां, दिनैनि समाव खम्बल मोनदों नामा, साथि मोनदों नामा? स्प्रे मेसिन मोनदों नामा? जब कार्डनि थाखा फैसा दिनै बख'नानै रायजो राजाफ्रा थाइसे थाइनै मोनदों नामा? फिरि फिरि रायजो राजाफ्रा गोसोखां। आरोबाव दिनै आङो बे बाथ्राखौ दिनै गोबां बुंनांगौ दङ, नाथाय बिनि थाखायनो बिथांमोनखौ आं खावलायदों। र' बुंनो सानबावदों, जाय बिथांमोना दिनै गरे गरे जाय बुस्थुआ डुप्लिकेट, जाय बुस्थुआ नङा, बे बुस्थुखौ दिनै अरुनदय दिनै बिथांमोना भट नांगौखाय दिनै बिथांमोना रानबायगासिनो दङ। खिन्थु दिनै जि अरिजिनेल बर' अरुनदय, बे अरिजिनेल अरुनदया गोजौआव ट्रेक्टरनि सावगारिबो गैया, गाहायाव पद्मफुल बिबारनिबो सहि गैया। आरो जाय बिथाङा अरुनदयनि जि ट्रेक्टरनि सावगारि आरो पद्मफुल बिबार, बे पद्मफुल बिबार गैयिखौ बिथांमोना मोनदों, बे बिथांमोना फैसा मोनगोन। आरो जाय मानसिया गोजौआव ट्रेक्टर गाहायाव पद्मफुल बिबार दङ, बे फ्रंखौ जाय बिथांमोना बियो मिसलिया। दिनै बिथांमोना दिनै गोबां बिदिनो गिदिर गिदिर लेक्सार होबोबाय, गिदिर गिदिर बिथांमोना प्रग्राम खालामबोबाय, गिदिर गिदिर बिथांमोना खोथा होबोबाय। बेफोरबायदिखौ खामानिखौ मावनो हायैनि थाखाय दिनै बिथांमोना जोंनि माखासे बिमा माहारिफोरखौ थगायनो थाखाय, बिमा माहारिफोरखौहाय भट होहोनो थाखाय, रायजो राजा जाम्बा जाम्बिफोरखौ दिनै फुस्लायनो थाखाय दिनै गोबां बिदिनो दंफां गायनाय, सेल्फ हेल्पनि, अरुनदयनि बिथांमोना दिनै फर्म रानबायगासिनो दङ। दिनै मिथिगौ जोङो खदाब खन्दक समाव जेबो होनो हाया होननानै, मिथिगौ जोङो खदाब खन्दक समाव जेबो बिलाइनो मोना होननानै। दिनै माब्रै बेफोरबायदि दिनै खामानि मावनो हाखो? दिनै आरो आं मोनसे बाथ्राखौ दिनै आं रायजो राजानि सिगाङाव मोनसे बाथ्राखौ फोरमायनो सानबावदों। जोङो लिडारखौ मानो गायस'नो? जोङो लिडारखौ मानो दैखांहरनो? जोङो साफ्रोमबो मानसिया मा थिखादार मावनानै जाग्रा नामा? जोङो साफ्रोमबो मानसिया मा सोरबा लिडारनि उन उन खारग्रा नामा? दिनै जाय रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय जाम्बा जाम्बिफ्रा दिनै भट होहरो, बिथांमोननो नांगौ। जेब्लानाखि बिथांनि न'खराव समायसा जागोन, जेब्लानाखि बिथांनि न'खराव एडमिसन खालामनो थाखाय थाखा थोआखै 500 हाजार थाखा, बे बिथिंखौ लानानै सोरनिबा लिडारनि उसुङाव गाहैगोन बा सोरबा बिथांनि सिथ्लायाव गाहैगोन। बिनिमय सोरबा बायदि लिडारा 500 हाजार थाखा दैहोहरोब्लानो बेनो बिथांमोननि नोंखौ लिडार गोजौ थाखोआव दैखोहरनायनि बिनिमया बेनो। बिनि थाखायनो आं रायजो राजा आइ आफा गासैखौबो आङो खावलायदों। हाग्रामा सार सलायनाय सरखार समाव दिनै गोबां मानसिफ्रा बिदिनो साथि मुसारि स्प्रे मेसिन आरो बिदिनो जब कार्डआव थाखा बेफोरबायदि बख'नानै जानो मोनोमोन। दिनै बेफोरबायदि डिपार्टमेन्टखौ फाननानै जाजोब्बाय। दिनै बेफोरबायदि डिपार्टमेन्टआ गैला जोंनि बिटिसिआव। बेफोरबायदि डिपार्टमेन्टखौ दिनै लाबोफिननो थाखायनो जोंनि जानो गोनां दानि एमपि केन्डिडेट खाम्फा बरगयारि सारखौ जोङो दिल्लीयाव दैथायहरनांगौआ। आरो जाय बिथांमोना जाथिनि हारिनि थाखाय बिथांमोना मावबोदों, बै समाव सिगाङाव बुंदों बिसोरो जि बिसिबां जेलाव एनडिपिफोर दङ बिथांमोनखौ जों उदां खालामगोन। दिनै बिसिबां एनडिपिफ्रा दिनै केस नांनानै दङ बिथांमोनखौ जोङो केस उइद्र' खालामना होगोन। दिनै बिथांमोना दिनैसिमावबो दिनै गोजान गोजान जायगायाव थानानै केस गानांगौ जायो। सोरबाया टट' सालायनानै जायो, सोरबाया हाजिरा मुजिरा मावनानै जायो। थने थने गोसोखां रायजोफोर, दिनै जाय खामानिया जाय दानि सरखार सालायबाय थानाय, बे सरखार सालायबाय थानाया खुनु रायजो राजानि उन्नति खालामाखै। जोङो बिसोरदि बुंदों सान्थि फैबाय, सान्थि फैबाय, बबे मोनसेया सान्थि फैदों? जोङो कुइसन खालामदों, बबे मोनसेखौ लानानै सान्थि फैदों? मा बा क'क्राझार डिस्ट्रिक्टआव बल खेला होनाया मोनसे उन्नति जानायनि नामा? सोरबा एक्स एनडिपिफोरखौ हाग्रानिफ्राय लाबोदों, बेल' मोनसे सान्थि नामा? जोंनो नांगौ सान्थिया मा? दिनै जों गोबां रायजो राजाफ्रा बिदिनो सोरबा लिडारनि सिगाङाव थांनानै अनसुंथाइ हरनाय फरायनो थाखाय, सोरबा गैयै मानसिनि न'खरनि मानसिखौ बोखांनानै दिनै साख्रियाव सोनाय। दिनै गोबां रायजो राजानि उन्दै उन्दै गथ'फ्रा दिनै मेट्रिक पास जानानै थांबाय, पिअ पास जानानै थांबाय, एमए पास जाबाय। दिनै बिथांमोना दिनै एडमिसन खालामनो थाखाय दिनै हाजार हाजार मानसिफ्रा आंनियाव फन बुयो, गोबां मानसिफ्रा आंनाव अनसुंथाइ बिहरो। आङो हेफाजाब होगासिनोबो दङ आरो आं होलांबाय थागोन। आरो आंनि माखासे जि बेक्तिगत होनाय बेखौ रायजो राजाफ्रा नुगासिनो दङ। दिनै आङो जि बाथ्राखौ बुंदों, रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय गासैखौबो आं बेखौनो खावलायदों, जे आं जि बाथ्रा बुंदों बे बाथ्राखौ बिथांमोना थने थने गोसोखांजोबनानै जि जायगायाव नोङो नोंनि 5 बोसोर दाम गोसा आसि खनसे भट जानाय, बे भट जानायखौ रायजो राजाफ्रा मालाबाबो नस्थ' दा खालाम। दिनै जाय बिथांमोना प्रेस मिट होयै होयै दिनै खावलायगासिनो दं रायजो राजाखौ ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै देरहाहोदो। देरहाहोदो, देरहाहोदो। जाय मानसिफ्रा दिनै ट्रेक्टरनि सावगारियाव भट होदो होननानै दिनै बुंदों, बेफोरबायदि मानसिया गावनि उसुं खाथिनि मानसिखौ नायनानै देखायग्रो, सहाय होनानै देखायग्रो, अब्ला मानिगोन जों नों सासे मोजां लिडार होननानै। दिनै जाय बिथांमोना दिनै प्रेस मिटनि गेजेरजों बुंगासिनो दङ, रायजो राजा जोंना उन्नति जाबाय, जोंहा गोबां खामानि मावनांगौ दङ होननानै, 4 बोसोराव मा खामानि मावदों जोङो थने थने जोङो रायजो राजाफ्रा गोसोखां। दिनै बिनि थाखायनो आं बेखौनो खावलायदों रायजोफोर, जि जोंनि BTR accord खालामदों जोंनि दानि दैदेनगिरिफ्रा, बिसिनि मावनाया मा मावदों, हाग्रामा सारनि जि BTC सालायनाय सम, बे समाव माबायदि जालांदोंमोन। 17 बोसोराव जोङो बुंनो हायो 1 नाम्बाराव जोंनि बामोनगाव लामा, दस्राखौ आं बुंनो थाङा, जेब्लानाखि BTR accord जायाखैमोन बेनि सिगां जोंनि गारिया अट' गंसे सालायलांनांगौब्ला 40 मिनिट लायोमोन। दिनै बेफोरबायदि लामाखौ दिनै हाग्रामा सारा 3 मिनिटाव सहैनाय दिनै खालामनानै होदों। आइफवालि दालां, बेफोरबायदि दालाङा दिनै हाजार हाजार मानसिफोर दिनै बेजों हान्थियो, नावाव गाखोनांगौ, बबेबा इमारजेन्सियाव सहैनांगौ, दिनै बे जायगायाव बिथांमोना सहैनो हाया टाइम बायदि। दिनै बेयाव दिनै टाइम होसोनो थाखाय सारा दिनै बानायनानै होदों। हाग्रामा ब्रिज, बिथाङा गावनि सरकार सालायनाय समाव गोबां मानसिफ्रा दिनै आमथिगा दागारि थांनाय लामायाव दिनै बिथांमोना बिराद खस्थ'मोन। दिनै बेफोरबायदि सुबिदाखौ दिनै हाग्रामा सारा बानायना होदों। आरो बिराद गिदिर गिदिर CIT college, medical college बिथांमोना खालामदों। मा बिसोरा दानि दैदेनगिरिफ्रादि बुंबाय थायो 17 बोसोराव जेबो मावाखै, सोरनिबा गावनि फंबायनि फिसायाबो बहाय फरायनानै साख्रि मोनबाय खोमा, अब्लानो नुदोंब्लाबो नुवाखै बायदि बिदि बाथ्रा बुंनायखौ जोङो लाजिनाय मोनदों। दिनै बिनि थाखायनो आं बेखौनो खावलायदों रायजो राजा, आइ आफा बिदा फंबायमोन, दिनै जाय जेलाव दङ आदा बिथांमोन 65 जन, बिथांमोननि गोबां NDB लिडारफोर दङ, केडारफोर दङ। दिनै बिथांमोनाबो दिनै बिथांमोननि थाखाय गोबां जायगा जायगा थांनानै रायजो राजानो बुजायगासिनो दङ। जोंनि रन्जन दैमारि सारा जेलाव दङ, दिनै नोंसोरसो बिथांमोनखौ उदां खालामनो हागोन। सोरबा बिमा माहारिनि मेगनाव दासिमबो मोदै, सोरनिबा खाफालनि सिन्दुराव दिनै सिन्दुर गैयि बायदि दिनै रान्दि दुखि बायदि दिनै संसार जानांगासिनो दङ। बिथांमोननि जि दुखुआव गोग्लैनाय 65 जन जाय केदार बिथांमोना दिनै NIA case नांदों, बे बिथांमोनखौ बख'नो थाखाय जोंनि हाग्रामा सारजों जों अलरेडि रायलायखाबाय, जोंनि खाम्फा सारजों जों अलरेडि रायलायखाबाय। बेफोरबायदिखौ उदां खालामनो थाखाय रायजो राजानि माखासे गांनाय उखुंनायखौ सुफुंनो थाखाय जों दिनै जोङो राजनिथियाव ओंखारदों। जोङो जुदि गोसो जायोमोनब्ला, जुदि जोङो जोंनि उदैखौ जुदि नायोमोनब्ला, जोङो दानि सोलिबाय थानाय UPPL सरकार आरो BJP सरकारनि एलायन्सआव जोंबो थांनानै जोङो मोजां खामानि मावहैगौमोन। नाथाय बिथांमोननि मावनायखौ नुनानै जोङो गोसोआव दुखु मोनखांनाय फैदों। जोंनि इमेजखौ जों मालाबाबो खोमानानै लाया। दिनै बिनि थाखायनो आं बेखौनो खावलायदों रायजो राजा, आइ आफा बिदा फंबायमोन, बै आदा जाय बिथांमोना जेलाव दङ, जाय बिथांमोना दिनै रायजो राजानि गैयै न'खरफोराव अबस्थायाव गोदोनानै दङ, जोङो बेखौ बोखांनो थाखाय जोङो BPF दोलोआव दिनै मावनो ओंखारदों। अन्नानै जोंखौबो सुबिदा होनांगोन रायजोफोर। नोंसोरो गोबां लिडारफोरखौ दैथायहरबाय, गोबां लिडारफोरखौ नोंसोरो गोजौआव दैखोहरबाय, नाथाय दिनैसिमावबो आं नुनो मोनाखै UPPL नि दैदेनगिरिफ्रा सोरबा सासे मानसिखौ हेफाजाब होनाय। गोबां लिडारफोरखौ आं नामखौ खारिया, नामखौ खारिनो आं थाङा। रायजो राजाफोर साफ्रोमबो मानसिखौ आं बुंदों, सोरबाया बुंनो हाया आं माबा मोनसे बिफदाव गोलैया होननानै, आंबो बुंनो हाया माबा मोनसे बिफदाव गोलैया होननानै, नाथाय साफ्रोमाबो सानसे समाव मोनसे बिफदाव गोलैयोबा सोरबा लिडारनि सिथ्ला गाहैनांगौ गोनां जागोन। अब्ला बे लिडारा जुदि अनसुंथाइ होयोब्लासो बेखौ आं लिडार होननानै आं मानिगोन। दिनै गोबां आंहा बुंनांगौ दङ, नाथाय दिनै समनि गेजेराव, दिनै माखासे टाइमनि गेजेराव, दिनै माखासे प्रग्राम थानायनि गेजेराव दिनै आं बेखौनो खावलायदों रायजो राजा, आइ आफा बिदा फंबायमोन, जाहाथे जोंनि खावलायनायाव साफ्रोमबो जाहाथे नांगोल सावगारियाव भट होनानै जि मावनांगौ, जि आदामोनखौ जेलनिफ्राय बख'नांगौ, गोबां रायजो राजानि समायसाफोर दङ, बेफोरखौ मावफुंनो थाखाय जोंनि जि डिपार्टमेन्टफ्रा दिनै 16था डिपार्टमेन्टआ लांजाबाय। स्प्रे मेसिन मोनगौमोन, खम्बल, दहाय आं दहायनो बुंखाबाय, बेफोरबायदि डिपार्टमेन्टखौ लाबोफिननो थाखायनो दिनै जोङो जोंनि दानि जानो गोनां खाम्फा बरगयारि बे बिथांखौहाय जोङो दिल्लीयाव दैथायहरनांगौआ जोंनि रायजो राजानि दायथ'। रायजो राजा, आइ आफा बिदा फंबाय, आं गासैखौबो खावलायदों जाहाथे जोंनि नांगोल सावगारियाव भट होनानै जाहाथे बयबो हेफाजाब आरो मदद होगोन होननानै आं बेखौनो खावलायनानै आंनि बे प्रेस मिटखौ आं बुंनो दोनथ'नाय जाबाय।